हेलो लोगोफोर आंनि बिआरबि बड' कमेन्ट चेनेल अनसायगिरि नोंथांमोनखौ सिगाङावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय खुलुमनाय सिबिनायजों लोगोसे बरायनानै लाग्रोबाय लोगोफोर आरो गाइस दा आङो दिनै गोबाव सम माने भिडिअआव फैनो हायाखैमोन दा एसे फिसा प्रब्लेमनि थाखाय दा सम मोननाय जायाखैमोन दा जोङो इलेक्शननि थाखाय गोबां फिसा माने केम्पिं खालामनांगौ जादोंमोन बिनि थाखाय टाइम मोननाय जायाखैमोन गाइस दा बिनि थाखायनो दिनैसो एसे सम मोननायखाय दिनै नोंथांमोनजों मोजां गाज्रि सावरायनो होननानै माने सुखु दुखु शेयार खालामलायनो होननानै दा नोंथांमोनजों नुजाफैबाय गाइस आरो लोगोफोर दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो दा आङो दिनैहाय मोनसे भिडिअ नुदों गाइस दा बेनो जाहैबाय जोंहा मुगानि थान्दैनि बिनानजय नार्जारि बिथाङा दिनै UPPL दोलोआव जइन जाबाय दा दिनै अनेक भाइराल जागासिनो दं नङा होमबा लोगोफोर आरो गाइस दा आं बिनि फारसे दिनैहाय फंनैसो बुंनो सानदों लोगोफोर गाइस दिनै मुगानि थान्दैनि बिथाङा दिनै प्रमद बर' बिथांजों ट्रेक्टरनि बै मा होनो आर'नाइ लिलि लाला गानहैदों नङा होमबा दा बिनि बिराद घटना दं गाइस आरो रायजोफोर नोंथांमोना माने खोनाबासो घटनाया बिदिसो सानगोन आरो दा बिथांनाव माने बिराद गोबावनिफ्रायनो क्रिमि माबा जाखाबायनो माने जाबोगासिनो दं बै क्रिमि माने बुलायलायनाय नांलायलायनाय बेफोरबायदि बेमारा माने थाखा फैसा गैयाबा अनेक घटना जायो न'खराव बुलायोबो बुथारलायोबो मालाबा बिसि फिसाय गारलायोबो मालाबा फिसाया गारना खारजायो मालाबा हिनजावा गारना खारजायो नङा होमबा गाइस थिग बेबायदिनो जादोंनो दाखालि सासे आंनि लोगोआ खिन्थाहरदों माने बिसिनि जायगायावनो आंनि लोगो दं आरो गाइस दा बिथांना ओरैबायदि जादों जाहैदों माने गोबावसै जाहैदों घटनाया माने ओरैबायदि जादों जाहैदों माने फिसायखौ होनबाय आरो बे फाग्ला बैथालाया सोरांबानो बबाव ओंखारलाङा हाथारलाङो खामायनाय गैया दामायनाय गैया मा खालामहैयो हिनजावफोर रान्दिसो लोगो हमला होयो ना इउटुबसो बानायला होयो ना निउस चेनेलसो बुथुमला होयो हामला आङो इनकाम गैया दिनकाम गैया बेसेबां जौ फाननानै जाहोबावनो होननानै जि रायदोंनो बिथांखौ दा रायबाय माने रायनायल'जों जेबो जाला माने रायनायल'बा जेबो नंबावासो जाहैदों दा मा खालामखो जाहैदों हिनजावा दाखालि जाय रागा जोंना हुलुस्थुर दोबा बबाव सारायबा बबाव माबा आलमारि तालमारि लुंख्रेंलाजोबनानै बेलथायलाजोबनानै मा खालामदों जाहैदों दा माने हौवाखौबो खोस्लिजों देबावनायमोन जाहैदों गाइस दा ओरैबायदि घटना जादों दा दिनै बेखौनो दुखु मोननानै माने सिन्था खालामदों बिथाङा नंमारगौबोलै इउटुब बानायनानै आं दासिमबो माथो फैसा गरसेबो मोना निउस गिलु फालु माने बुथुमबायो माने नेटआव हगारबायो माथो थाइसेबो खामाय रोङा आङो जानाय नंलालै होननानै बे माबा मोनसे बुद्धि गोसोखांबाय बिथाङा बै मुगानि थान्दैनि बिथाङा दा बिदिनो बेस्रा सानै हरसे साननानै मा जाखो बिथांनाव खायदा फैबाय जाहैदों गाइस रायजोफोर दा बिथाङा जानाय नंला आङो माबा मोनसे बुद्धि खालामनांसिगोन होननानै दा मा खालामखो बियो दा बिथाङा जानाय नंला होननानै प्रमद बर' बिथांजोंनो लिलि लाला ट्रेक्टरनि आर'नाइ गानहैबासो गरसे गरनै मोनसिगोनलै सानबाय जाहैदों बेस्रा दा थिग जेरै सानदों एरै खामानि मावबाय बिथाङा दा थांनानै अखानायै मा जाखो आङो ट्रेक्टराव फैसिगोनलै सार एसे एनै माबादोब्रा होननानै बुंबाय जाहैदों दा बिदि होनबाय नालाय दा बेहाबोथ' जेनेबा BPFनि मानसि जेनेबा BPFनि जानानै बिराद खोथा बुंलाबायोमोन नालाय प्रमदनि गेसाव खोथाफोरखौ माने एग्लुंलाबायोमोन नालाय दा बिथाङाबो सानगारबाय दे थिग दं जोंनावनो फैदो जागोन बे जेबो सिन्था गैया थाखा फैसाया होननानै दा मा खालामखो फैदो गानफैदो होननानै दा बिथाङा प्रमद बर' बिथांजों एकदम लिलि लाला बै ट्रेक्टरनि आर'नाइ गानहैनायानोसै आरो गाइस दा आर'नाइ गानहैबाय नालाय दा बिथाङा बिराद गोरा जाबाय दा थाखा फैसाबो हरबाय जोंना प्रमद बिथाङा जेव एग्रे बेग्रे दा बेखौ लानानै मा जाखो एग्रे बेग्रे थाखा मोनबाय नालाय दा मा जाखो हिनजावा मालाय थाखा मोनबाय नालाय खुसि जाबाय दा हिनजावनो थाखाखौ गांलाब गांथाब होफैबाय नालाय दा हिनजावा मा खालामगोन मा खालामा मा जालायखो बेयावबो थाखाखौनो बदलानानै हाला बदलानानै गांलाब थाखा सायावनो उन्दुबाय आरो बिथाङा दासो थाखा मोनदोंहाय
सालाखौ होननानै थामसा इन्टारेस्ट बेफोरो बिदिनो जानांगौ सम सम नङाबा सोलायनो रोंनाय नङा जोंनि बर'फ्राबो रायजोफोर आरो गाइस दा बेखौ लानानैनो बिराद गोरा दिनै बिथांमोना प्रमद बर' बिथाङाबो बिराद गोरा ओइ माबानि नांगालनि रिपर्टारानो फैबाय होननानै नङा होमबा गाइस फाग्ला बे नांगालनि रिपर्टार नङा जेबो नङा ओरैनो इउटुबारसो गरसे गरनै खामायनो हायो खोमा होननानै भिडिअ बानायलाबायनायसो निउस हगारलाबायनाय जेबो गैया बेजों रावबो फाग्ला थांफाया आरो बिनि आवाजआ भइसआ माबायदि बै कालभार सिङाव थानानै रायलायनाय बायदिसो रावबो मोजां मोना आंथ' सुखुवा एकदम कालभाराव जेरखम रिङो रायलायबा बिदिसो आवाजआ एसे खेल होना खोनासंलाय गाइस दा बेखौ लानानै बिराद गोराब्रा फाग्ला प्रमद बन्दुआबो एकदम माने BPFनि माने रिपर्टारानो फैबाय नालाय सानलायदों खामानि गैया जेबो नङा फाग्ला बियो बे जाहैबाय बै केसबारिनि मासे एम्बुसो आरो बे एम्बुआ थानांगौबा नोंसोर बिजानु जाजोबगोन मिथिबाय लास्ट पर्यन्त बेमार जानानै लावलाजोबगोनबो बेखौ खेल लाखा नोंथांमोना आरो दा मा जाबावदों गाइस आरो बिनानजय नार्जारिखौ आङो माखासे फंनैसो बुंनो सानदों दा दिनैनि दिनाव बिनानजय नार्जारिया दिनै BPF दोलोनि जानानै खामानि मावनायाव दिनै एसेब्लाबो मायाव फैदोंमोन लेभेलाव फैदोंमोन नङा होमबा गाइस लेभेल माने केरियाराव फैदोंमोन बिथाङा जोंनि BPF दोलोनि रायजो राजाफ्रा साबस्क्राइब खालामदों बिथांनि भिडिअखौ नायदों बेयावनो जेनेबा एसे माबा फैदोंमोन आरो प्रफिट फैदोंमोन दा बेखौ लानानैनो बिथाङा बिराद गोरा जादोंमोन नङा होमबा गाइस ओमफ्राय दा बेखौ लानानैनो बिथाङा दिनैहाय बै प्रमद बर'जोंबो अनसायजादोंमोन दा थांबाय बिथाङा लिलि लाला माला गानहैबाय दा एबारसो नुसिगोन बिथांनि इनकामखौ नैबे प्रमद बिथां हरनाय थाखाया जोब्बा बिथाङा मा खालामनानै जायो बेखौ एसे सिन्था खालामथोंसै बे गाइस नङा होमबा दा जोंनि BTC आव बिदिनो जायो रायजोफोर आरो लोगोफोर माने जाय मानसिया माने सुबिदाखौ खालामनानै होयो माने जाय मानसिया माने अननानै माबा मोनसे खालामो लास्ट पर्यन्त बेखौ खाफालाव जोयो होननाया बिदिनो दिनै जोंना महिलारि साराबो बिदिनो जादों BTC आव समग्र BTCनि लिडारफोरखौ मानसि खालामजोब्बाय थाखा फैसा गोनां खालामजोब्बाय लामा सामा बानायजोब्बाय कलेज टलेज मा नांगौ खालामजोब्बाय बिथाङा लिडारफ्राबो खामायग्लुंजोब्बाय दिनै फाइनालाव मा खालामजाखो बिथाङा माने जोबनायाव बेबो ओरै गारलाङो बेबो ओरै गारलाङो बेबो ओरै गारलाङो दा लास्ट पर्यन्त मा जाखो बिथांखौ एकदम बिमा बिफा गैयै बायदि मावरिया खालामलांबाय ओरैबायदि दुखु नांथाव खिन्थु बै बिदि खालामग्रा मानसिफ्रा सानसे फाबा गनायनाङा माने फाब नाङो बेफोर गाज्रि माने खालामोब्ला नोंखौ दिनै नायदों नोंनो जुदि बेखौ जुदि बिदि खालामफिनोबा बेथ' निस्सय फाब नांखागोन नंखायनो सिन्था खालामनाङा जोंना हाग्रामा सारा एकदम टेनसन फ्रि बे लिडारफोर गारनानै थांबालाय मा जानो थांथों बेफोर गेसावसो माने जोंना नोंथांजों रायजो राजाफोर दं रायजो राजाफोरनि देरसिन जेबो गैया रायजोआनो राजा होनदों जायखौ गाइस दिनै आं बेखौनो बुंगोन गाइस आरो रायजो राजाफोर माने जोंनि मोनसे हारिखौ मोजां लामाजों दैथिंलानो मोनसे हारिखौ गेरेमसा खालामनायाव साफ्रोमबो इउटुब आरो साफ्रोमबो निउस पर्टेल बिथांमोननियाव मोनसे गिलिर बिबान एबा दायित्व थायो नङा होमबा दिनै बिथांमोना बेखौ बावगारनानै मा खालामो दिनै नंगौ खोथाखौ नङै खोथाखौ नंगौ बानायलाबायनानै बिथांमोना दिनै ससियेल मिडियायाव फोसावलाजोबो दा फोसावलाजोब्बाय नालाय जोंनि आइ आफा रायजो राजाफ्रा नायबाय खायसे बासिनानै लानो रोंबाय खायसे बासिनानै लानो रोंला बिदिनो जोंनि पाब्लिकखौ कनफिउस खालामो मिथिबाय दा बेनिखायनो जोंनि रायजो राजाफ्रा खोथाफोरखौ बासिनानै लानांगौ बुजिनो रोंनांसिगौ नैबे जुगाव दा दिनै मा जादों बेखौ साननो रोंनांसिगौ दा जोंनि नैबे लामाया बबे लामाजों फैगासिनो दं जों बर' जाथिया बबे हाखराव गोग्लैहैनो नागिरगासिनो दं बेखौ सिन्था खालामनांगौ रायजो राजाफोर जेनेबा जोङो मा होननो हायो मासे इसे गिदिर मैदेर आथिं थोंब्रैयानो जुदि गालिनोब्ला नङा होमबा जोंनि बर'आ मानो गालिना आथिं थोंनै मानसिया मानो गालिना थिग बिदिनो बुहुला जायो बुहुल जानायनि उनाव माने सुद्रायनानै लानो हानायासो मानसिनि कर्तब्य नङा होमबा दिनै बिथांमोनहा मा जायो
बुहुलखौ नुनानैबो बुहुलावनो थांबाय थायो बुहुलखौ नुनानैबो बुहुलावनो थांबाय थायो होमबा बे मा जानो बेथ' सुद्राया बिथांमोनाथ' सुद्रायनानै लानो सोलोङा दिनैसिम होमबा बिथांमोना दिनै जाथिखौ मा नोजोरजों नायखो जाथिखौ बबे लामाजों लांनो सानदों बेखौ सिन्था खालामाखै दिनैनि दिनाव प्रमद बर' बिथाङा रायजोफोर आरो गाइस सासे मानसिखौनो बिसोर जुदि खौथि खौथि थाखाजों बायनो हायोब्ला नङा होमबा जुदि खौथि खौथि थाखाजों बायनो हायोब्ला बै सासे मानसिखौ बायस्लायस्लाय बै खौथि थाखाखौ जोंनि बर' रायजो आइ आफाफोरनो हरमोनलाय दान हिसाबै हरमोन अनुदान हिसाबै हरमोन दा माबा मोनसे स्किम खालामना हरमोनलाय बेसेबां डेभेलप जागौमोन नोंथांमोना दिनै मा खालामो इलेक्सननि समावल' रायजोफोरखौ बुथुमो नङा होमबा दा नै गिलु फालु थगायग्लुंलायबाय माबा अरुणदया माबा फ्रम माबा माबि फ्रम गासिबो बिथांमोना दिनै मा खालामो थगायनानै हमजाग्लुंजोबलायबाय अरुणदयानि गिलु फालु फर्म फिलआप खालामना फुख्रियाव ज' गारहैनाय बेबो हमजालायबाय दिनै अनेक बिथांमोना बायदिसिना खामानि एकदम गेसाव खामानि मावगासिनो हमजाबाबो लाजिनो रोङा गन्थंबो गैया बे इउपिपिएल दोलोआ फाग्ला दा जोंना बिदि नङा जोंनि सरकारा फैग्रोथों दा जोंनि सरकारा फैनायनि उनाव माबायदि माने देश सालायगोन रायजोफोर नोंथांमोना नायलांबाय था दा गाइस बिराद दुखुनांथाव नङा होमबा जोंनि बर'फोरनि गेजेराव दिनैसिम जोंनि बर'फ्रा गिलु फालु थगायजानायाव जोबलांनो नागिरबाय होनबाबो माने गियानावनो गैया आसरित फाग्लासो ओरैबायदि जेनेबा थगायनायखौ दिनै मोनथियो एकदम मोनसिखा हसिखा बे 500 थाखा 1000 थाखानि थाखायनो गावनि बेसेन गोसा भटखौ होनानै देरहाहोनानै दिनै गावनि मोनखानाय बिटिसिखौनो दिनै दंस' खालामनायाव मदद होगासिनो दं बै सुनिफोरजों दा बेसेबां दुखुनांथाव रायजोफोर आरो गाइस बेनिखायनो बुजिदो रायजोफोर नोंथांमोना दिनै दाबो सिरि मोना मानो सिरि मोनदो नङाबा सेस जागोन होननानै गोदोनिफ्रायनो मा लांखावनिफ्रायनो इउटुब बानायजेननायनिफ्रायनो आङो रायजोफोरनि सिगाङाव बुंगासिनो दं खावलायगासिनो दं दा जोंना दिनै ओरैबायदि जादों रायजोफोर आरो गाइस मोसौ मोसाफ्रासो मानसि रायबा बुजियो रागा जोंना बुनो नागिरबा आंखौ बुनोसै होनना खारनो रोङो हालेवनायाव बाय होनबा गिदिङो दावखो होनबा दावखोयो थाथ' होनबा थाथ'यो नङा होनबा दिनै मोसौ मोसाफ्रासो खोथाखौ बुजियो नङा होनबा गाइस दिनै मानसि गियान गोनाङा दिनै मानो बुजिया बेखौ सिन्था खालामलाय दिनै मानसि माहारि जानानै गियान गोनां जानानै दिनै मानो बुजिनो नाजायाखै गाइस बेसो आंहा बिराद साननानै बोरैबा मोनलाजोबो आरो बिराद दुखु मोनो आङो ओरैबायदि गाइस नङा होमबा बिसिबां लासिंसिं बिनिखायनो आं सानबाय मानि जोंना बै नांगाल पार्टियाल' फैग्रोथोंसै नङा होमबा नांगाल पार्टिया देरहानायनि उनाव मानि मा खालामनांगौ जोंनाबो नांगाला थगायग्लुंजोबनांगौ बर' रायजोफोरखौ थगायग्लुंनानै सोबख'नानै जानानै जोंहाबो देशखौ फानजोबनांसिगौ नङाबा जाला रायजोफोर मानि बिसोरो फोरोंबाबो बुजिला जिहेथु नङा होमबा गाइस मानि बुजिनो रोङैखौ बोरै फोरोंबावनो मोसौ मोसाफ्रासो बुजियो दाउसिन दाउलाफ्रासो बुजिजोबो होमबाबो मानसिया बुजिला ओंखायनो थगायमारनांगौ बै ट्रेक्टर पार्टिनि बायदि होमबासो भट मोनो दा जोंना एबार नांगाल पार्टिया देरहानाया 100% खुनु भगबान इसोर मोदायाबोथ' लाखिनो हायाखौ मिथिखानाय दा एबार देरहाबा जोंना ओरैबायदि सरकार सालायनांगौ मानि रुलफोरखौनो ब्रेक खालामला जोबनांगौ मा रुल दं थेमथेम थामथाम सिफायला जोबनांगौ एकदम मानि खुनु रावबो फैनो हायै रावबो राजनितिक दोलोआ हाबनो हायै बायदि खालामखानांगौ आरो नङाबा बांद्राय राजनितिक दोलो थायोबा देशाव गाज्रि जायो भाइरास जाजोबो गावजों गाव बुथारलायनाय देथारलायनाय जाजोबो जेरखम मोनसे स्टेटआव गिलु बालु कम्पानि जायोब्ला माने बैनि बारहावा आबहावाफ्रा गाज्रि जायो नङा होमबा थिग बेबायदिनो नंखायनो एबार सरकार फैब्ला ओरैबायदिसो सालायनांगौ माने माबायदि सालायनांगौ माने बै नर्थ करिया ना साउथ करिया किम ज'ना बेबायदिसो देश सालायनांगौ रावनिबो राज गैया बेयाव सासेल' राजा थागोन सासेल' प्रेसिडेन्ट थागोन
बिदिसो सालायनांगौ सोरबा माबा माबिफोर बै खेंख्रा खेंख्रि जोनोम जालाबायोबा थिर बायदि सिदा जोनोम जायाबा हख्लायलाजोबो बिथांमोना दा थिग बिदिसो देश सालायनांगौ नङाब्ला गोबां राजनिति फैनानै गोबां माने दैदेनगिरिफ्रा सालायोबा बिदिनो गाव गावनि माबा मोनखानाय गाव गावनि देशानो दंस' जानो नागिरो आरो बबेबा जायगायाव जाबोगासिनो दं नङा होमबा रायजोफोर गाइस जेनेबा दाख्लि इउजि ब्रह्म बिथाङा हंगारलायबाय रायजो मोननानै रायजोआबो गोमा जायो नङा होमबा बेसेबां इन्टारेस्टिं बेफोरथ' जग्ल' माबासोब्रा लिडारसो बर'नि खान्थाल बेगरसो नङा होमबा गाइस दिनै बर'आ रायजो मोननानै रायजोआ गोमा जाबाय अलरेडि बिथांमोना नुखाबाय होनबाबो बिथांमोनहा दिनै गादिनि लबाव थाखा फैसानि लबाव उन्दुनो लुगैनानै माबायदि फाग्ला मानि थगायग्लुंलाजोबो नङा होमबा दा दिनै बर' जाथिफ्रा बेखौनो सिरि मोननो रोङा आरो बिराद दुखु गोनां रायजोफोर नंखायनो आं खावलायदों साफ्रोमबो जोंनि रायजो आइ आफा बिदा फंबायमोनखौ सिरि मोनदो सिरि मोननानै मोजां लामाजों आगान सुरदो जोंनि बिटिसिखौ रैखा खालामदो लाजिदोलै ट्रेक्टरनि बन्दुमोन नोंथांमोना मानो दाबो लाजिनो रोङा इसिबां गिदिर घटना जायो दाबो ओमफ्राय मानो सोलायनो रोङाब्रा नोंथांमोनालाय एसे लाजिदो खावलायदों आं नोंथांमोनखौ आरो जोंनाबो बर' रायजोआ मा होनो बिथांमोनखौबो खावलायदों सोरबा दिफेन बर'नि गाबनाय सोरबा प्रमद बर'नि गाबनाय बिथांमोननि एकदम बे मोदै लाला बिला गाबनायखौ बिसास खालामनो नाङा बेफोर माने मलम फुननां गाबनाय बायदिसो माने बर' रायजानो बै सिनेमायाव जेनेबा माने मोदै गहोनोबा मा फुननांगौ बिदि फुननानैसो गाबो बिनिखायनो बिथांमोननि गाबनायाव गोजावलाबायनानै जोंनि माने देशखौ माने धंस' खालामनायाव मदद होनो नांला खावलायदों आरो सिरि मोनदो रायजोफोर नङाबा सेस जागोन बेखौ मिन्थिखा दिनै नोंथांमोना साननानै नायदो सासे बर'नि गोख्रों दैदेनगिरिबा बिथांमोनहा प्रमद बर'आनो हक दिपेन बर' बिथाङानो हक दिनै मानो बिथाङा गोख्रों दैदेनगिरिबा मानो हेमन्त बिश्व शर्मानि खिथु थानानैसो बिथाङा आखाइ खबलाबायो नङा होमबा रायजोफोर आखाइबो खबो आरो खाथियाव थाबाबो सिकिउरिटिफोरजोंनो फिउ थांलायनाय नारखा जायो बेफोर जाहैबाय बर'नि गोख्रों दैदेनगिरि होमबा बर'आ दिनै बेसेबां नेग्लेक्टआव थांखो बर'आ मा बाहायजाखो दिनै रायजोफ्रा बेखौबो एसेबो सिन्था खालामनो रोङा आरो अनेक ससियेल मिडियायाव दङ फटकफोर दं फटकफ्रावबो बिथांमोनहा मा खालामजायो लिडारफोरजों जिरायनानै आथिं नांलायनाय आथिं थिखोदाव जायो प्रमद बर'आ ओरैबायदि लासिं सिं बर' जाथियानो माने लासिं सिं खालामजाबाय आरो दिनैहाय नङा होमबा गाइस दा बेसेबां लाजिथाव बेफोर खोथाफ्रा दा बेफोरखौ बुंबा बिथांमोना दुखु मोनो नङा होमबा गाइस दा दिनै बिदिनो जागासिनो दं दिनै बिथाङा गियान गोनां साननो हानाय जुदि सासे लिडारबा दिनै मानो जोंनि बर' जाथिखौ बे लामाजों लांगासिनो दं नङा होमबा गाइस दिनैहाय बिथाङा बुजिया सोमजिया माबा माबायावबो बल खेलायावबो बिथाङा मा जालायखो बिथाङा मालायनो सोनांगौ आर'नाइखौबो गावसोर थ्रोब सोनानै गानलाबायो बेफोर बेसेबां गिदिर रेकर्ड बर' जाथिनि थाखाय बेसेबां लाजिनांथाव नङा होमबा गाइस नंखायनो बेफोरखौ सिन्था धारना खालामनानै गासिबो सोलायजोबदो रायजोफोर आरो निउस पर्टेल बिथांमोनखौ आं खावलायनो लुबैबावदों दिनैनि दिनाव नोंथांमोनहा मा खालामनांगौ मोनथिबाय गाइसफोर दा मा होनो इउटुबारफोर निउस चेनेलफोर नोंथांमोना बे नोंसिनि सरकार थानायावनो हागौमानि खामायग्लुंखा हागौमानि जाखा हागौमानि मा मावनांगौ मावखा गोजो सोनानै लाखा गुदुंफ्राव नङाब्ला जोंनि नांगाल सरकार फैनाय लोगो लोगो गासिबो नियम कानुन आलदा जाजोबगोन बेखौ गोसोआव लाखा बिजेपिफ्रा जेरखम गावसिनि रुलाव माखौ सिफायलाजोबो रुलफोरबो मोनसेबो दोना बिसोरो गावसोरनि रुल बानायलाबायो नियम बानायलाबायो थिग जोंनाबो हाग्रामा सारा बिदि बानायगोनब्रा फाग्ला नायलांबाय था जेलाव थानाङैयाबो जेलाव थायो दा बिजेपि सरकारना नङा होमब्ला जोंनाबो गासिबो उल्था खालामजोबगोन समखौल' नेनानै थादो रायजोफोर दा बिसोर फोरोंजोब्बाय दिनै ट्रेक्टर पार्टिया दिनै माखौ फोरोंदों दिनै माबा मोनसे स्किम दंबाबो बे नांगालनिसो बेनो होनाय जानाय नङा
फर्मफोरखौ फिलआप खालामबाबो लांनानै फिसौ गारलाङो जाम्फैफ्राव ओमफ्राय ओइ बे माबा स्किमबाबो ओइ बेबो नांगालनिसो होनलाबायो फाग्ला बेनो जाहैबाय सरखारनि मानि माबाया आखला बेनो जाहैबाय सरखारनि आखला जोंना गोदो हाग्रामा सारा बिदि नङामोनब्रा फाग्ला गासिबो खुनु रायजो राजाफोरखौ खुनु भाग रानामोन बे ट्रेक्टरनि बे माबानि होनामोन रायजो राजा नालाय रायजो राजा बयबो मोननांगौ रायजोनि जिनिसखौ जा एसे मोनो बिदिसोमोन दा नोंसिना मा गावसिनि फैनाय लोगो लोगो सोरनिबा न'खौबो दानग्लुङो सोरनिबा माबा मोनसे फैबाबो दानग्लुङो ओरैबायदि फाग्लालै नोंसिना बिदि सरकारा बांद्राय गोबाव जोरा बेखौ हले गोसोआव सोना लादो ट्रेक्टरनि बुन्दुमोन आं हले मोजांखौसो बुंदों आरो नोंथांमोना मा खालामबावो मानि खामानि गैया गारा बिराद फाग्ला गिदिर आसनि लाबोयोनो बिथांमोना आसनिजों गिलु फालु डेभेलप मावबायलाय जाहैदों बिथांमोना मोनसेबो जेरावबो मावनो हायाखै बामुगै सुगै गेसाव आसनि लाबोयो बिथांमोना फाग्ला सासे मानसिखौ इन्जिनियार नङा इन्जिनियार नाम होबानो बे इन्जिनियार खामानिखौ मावनो हायो फाग्लाफोर आरो सासे मानसिया डक्टरानो नङा डक्टर नाम दोननानै बे डक्टरनि खामानिखौ मावनो हायो बिराद फाग्लालै नोंसिना जेरै प्लान पुलिसया गेसाव रावफ्राबो गेसाव जोब फाग्लाफोरना दा गाइस आरो रायजो आइ आफा नोंथांमोन दा भिडिअआथ' बिराद गोलाव जाबाय दा अनेक सावरायबाय मोजां गाज्रि नङा होमबा नोंथांमोनाबो भिडिअखौ नुलांबाय दा अनेक घटना जाबाय दा बिनिखायनो आं खावलायबाय रायजो आइ आफा बिदा फंबायमोनखौ जोंहा नांगालना खुनु टेनसन जानो नाङा दे टेनसन जानांगौनि खुनु प्रयजनानो गैया 100निफ्राय 10% बारायाव जोंहा मानि नांगाला देरहाहैगोन आरो दा बिनिखायनो जोंहा नांगालनि मानसिफ्रा खुनु टेनसन दाला दा जोंना बै जोंना मानि खानाय गैयै साराबो टेनसन दाला जा लों उन्दु खोथा गैया सिन्था गैया सार नोंथाङा गोदो उन्दुबाय था दा बिथांमोनासो बै ट्रेक्टरनासो बिथांमोना दिनै उन्दुनो हानाय नंला माला फैबावगोनब्रा बै समालाय होननानै ओंखाम जाग्लुंलायनाय नंला बिसोरो माने हामगुलायसिगोन ओरैबायदि बोथोर सफैबाय बिसिना बै समाव माने रिजाल्ट समाव ट्रेक्टरनि सारादु होनांगौनिबो माबा दङ दा सारादुबो होथ'नाय जायाखै बै समा फैबा सारादु होनाय जागोन बे ट्रेक्टरखौबो दा बिराद गोनो गोथो साननानै दं बिथांमोना दा बिनिखायनो गासिबो रायजो बिथांमोनखौ खावलायबाय टेनसन दाजा आरो जोंना सरकार फैनाय लोगो लोगो मा बानायनांगौ माने खुनु नियम कानुन थानाय नङा माने रुल्सफोरखौनो सिफायलाजोबनांगौ थेम थाम सिफायनानै मा खालामनांगौ बै माने दहायनो होनखालांनाय बायदि माने किम जन बायदिनिसो देश खुंनांगौ जाबो माने खेंख्रिफोर उजिलाबायबा बोख्लावनानै सिद्दा खालामनांगौ ओमफ्राय मा गोथों जाथ्राबा अराव हांनानै फेंलाजोबनांगौ होमबासो देशआ थिग जायो नंखायनो बे खेंख्रि उजिनायफोरखौ एसे नोजोर होनांगौ बबे जायगायाव मा खेंख्रा उजिदों बबे जायगायाव सिदा उजिदों बेफोरखौ सब समाय सारभे खालामनांगौ जोंनि बे नांगालना नङाबा देशआ थिग जाला बेखौ हले गोसोआव लादो रायजोफोर दा दुखु दामोनसै रायजोफोर दिनै दोनथ'नोसै गाबोनफोर थैयाब्ला गाबोन नुजाफैलायगोन खावब्लानो आरो मोजां गाज्रि सावरायलायगोन नोंथांमोना नेनानै थादो थेंक इउ लोगो